हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड'ज अफ इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो बरायबावदों तो लोगोफोर जायफोरनोखि फंबाय बिनानाव मोनहाय HSLC नि रिजाल्ट रिकल खालामदोंमोन फाइनाली डिक्लेयार जाबाय बेनि पार्ट 1 पार्ट 2 आरो पार्ट 3 गासैबो फैजोबबाय रिचेक खालामफिननो हासिगोन दा बेखौ माबोरै खालामगोन जोङो बेखौ खालामनोब्ला जों थांनांगोन सेबानि वेबसाइटआव तो जोङो सेबानि वेबसाइटआव थांब्लानो गासैखौबो जों डिटेल्सखौ मोनजोबसिगोन जोङो रिकलनि रिजाल्टखौ चेक खालामफिननो हासिगोन तो माब्रै फैदों तो नोंथांमोना नायफिनदो पार्ट 3 रिजाल्टआ फैबाय दाखालि बावै 1 2 फैदोंमोन नाथाय दिनै 3 आबो फैबाय तो बेनिखायनो रिचेक खालामफिनदो तो लोगोफोर जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसे गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलाव अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौ थुनानै गालांबानो जाबाय दानिया जों थांसै लोगोफोर बेखौ माबोरै नायगोन जोङो थांनांगोन अफिशियेल पेजआव तो बेनिखायनो आसा खालामदों भिडिअखौ नायलांजोब बेखौ माबोरैहाय रिचेक खालामगोन आं नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन तो आं फैबाय लोगोफोर अफिशियेल पेजआव तो नोंथांमोना बेवहाय थांब्लानो गासैबो रिजाल्टखौ नायनो हागोन तो लोगोफोर बेनि वेबसाइटआ बेनो जाहैबाय results.sebaonline.org बेबायदि होबाबो जागोन आरो मोनसे वेबसाइट दं आं नोंथांमोननि गेजेराव लाना फैगोन तो लोगोफोर मोनसेया जाहैबाय sebaonline.org तो बेहाय थांब्लानो जों बेबायदि अफिशियेल पेज मोनगोन तो नोंथांमोना बेबायदि अफिशियेल पेजआव इन्टारफेसआव थांब्लानो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा जों माबोरै नायगोन तो नोंथांमोना गाहायाव फैनानै स्क्रल डाउन खालामनानै मोनगोन नैबेवहाय दङ लोगोफोर लेफ्ट साइडआव तो बेवहायनो गासैबो डिटेल्सआ दंखायो तो नैबेवहाय नुदों लोगोफोर तो नोंथांमोना नुनो मोनदों HSLC बा AHM रिचेकिं रिजाल्ट्स तो नोंथांमोना बेवहाय थुनाय लोगो लोगो मोनगोन बेवहाय दङ पार्ट 1 पार्ट 2 आरो पार्ट 3 आं नोंथांमोननो देखायगोन दायो नैबे लेफ्ट साइडआवहाय नुदोंना नैबेहाय HSLC आं जेरावनोखि सिन होदों बेवहाय थांनानै क्लिक खालामबानो जाबाय बेयाव थांनानै गासैबो पेजआनो फैगोन दा बेवहाय थुनाय लोगो लोगो फैसिगोन तो आं दायो थुबाय बेयाव थुनाय लोगो लोगो गासैबो पेजआ फैगोन तो बेवहायनो रिजाल्टखौ पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 खनसेनो नायनो हागोन दा नायनोब्ला जोङो बेवहाय नुदोंना लोगोफोर बेनो जाहैबाय HSLC एग्जामिनेशन तो लोगोफोर रिचेकिं नोंथांमोना रिचेकिं खालामफिननो हासिगोन बेवहाय तो बेवहाय पार्ट 1 पार्ट 2 दङ गासैबो 3 आव दङ तो बेवहाय कड नाम्बारखौ होदो नैबेवहाय एग्जाम्पल दङना बेवहाय कड नाम्बारखौ होबानो जाबाय ओमफ्राय रल नाम्बारखौ नैबाव होदो दा केप्साखौ बेखौहाय बाव होनो जेरै दं बेखौ होबानो जाबाय ओमफ्राय बिनि उनाव गेट रिजाल्टआव थुबानो गासैबो श' जागोन तो लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय जुदि नोंथांमोना सोरबाफोर फंबाय बिनानावमोनाहाय जुदि एग्जाम होदोंमोनब्ला नैबे पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 रिजाल्टखौ गासैखौबो नायनो हासिगोन तो बे जाबाय HSLC नि रिकलनि रिजाल्ट